bagi samtangan jadi jangan lain bu ini tanda bu Roman ini yak merde nang sobo ini bahan betai deh ini saja Devin murah singna jadi kalau kaham keren nak kau tangan ibu kaham keren kata isya kira gue siapa ini dia sama sana tangan ini bebang nak koran kau boleh pengen ni Oh, sini Devin murah sini ini setelah bola bini shot hand bola pohon cakti kesulitan ni pohon baik ni ham kerana Mani oh he amat dibersama ama nenglo bosmoti mama nini sinamjang nini banojak nini besar tai nini sajala David Murat Singh no kaham keren khamani ham hai kaham keren protect mani je bio sana khamani asam no ba ba no ni khamani he ama nang sesai manai nang surga nang papa ni se bara kai tere ama ibu sare ama ang no koi sabla wa ang sa sijaya ang sadamo siya bodon siya montoro siya tontoro siya o ama ibu sare ama ni gusana de ke kaham keren khai sogunya ni tai kaham keren khai trogi tugumani tai bini samani thangmani samungna beba nang sari nan hangle no sana sijaya o ama ibu sare ama ang no sa tidaro goi dop chogyawe nano pagyawe ang tugyawe o ama alam ni sulan sanelan tinai jeti khelane ni sajala David na ini yak uro ini yak ro ini bahan betul bana kara kaham plan jeti ke tu do ama mung sasya obo o asno jeti o সব কিছু অভাব হতে পারছে যেভাবে এসব আমি সাথে বিখ্যাত পারি সে কষ্ট কষ্ট লাগলে আশা করি Mui tai opai khelaya baba kasina tai ama Mangleshwari Devi amano kholomoi ang tabo kisisang sai khnar jawane boba grani ai bolokai tongthong bini kirpa bai sini taku David Murat Singh bo o hani bagai do hani bagai ni o lama kolongmai sini thangmani bini yakno bini bahanno bini buthuino o baba kasina tai ama si Mangleshwari bor jathung karak kaham kai thangjamani bo karak kaham kano sokai jathung lama bo kubui kebang bini bagai kebeng nai tongthano o kebeng mano bota kiri thung o kebeng mungna palasi thung o kebeng mungna tawan sothung bothangi kaham kerengke pirok khine ni thung sini takuk David Murat Singh Graki, Murashini ki jo. যেহেতু जोंलाय बुबाग्रानि दैखांबाय हिनि दंलायनोबा ओमफ्राय अबनि यागुलो जे जों जतन साइमोन सारा त्रिपुरा तामाने आसाम इन्टारनेशनेल जतन साइमोन जेनि David Murat Singh सिन ताखु बरंमोन David Murat Singh ब 5 जुलाइनि सिमि हिमै थांमानि पैदल यात्रा टू दिल्ली माने आगरतला থেকে दिल्ली आगरतला टू दिल्ली ब पैदल यात्रा माने यापुन बायदिनि ब सगैनाय ओके अबनो माने बिनि साकनि हामक्रायनो बिनि खोनाकाजों जे ब माने
लेंनि कलाई थांगा होननाय गाबोन बागै बेलाय जों खा खामलायजा इनके आबनो साना थांथेनिके जों फैलानो साना मुसुङो जे जोंनि जों जतनो जोंनि दायित्व दङ जोंनि रेसपन्सिबिलिटि दङ जे हरक्सा ताफु हानि बागै दफानि बागै जोंनि दिप्रा सारनो फियंनानि बागै आसुक जरातिके बहुत बुकसा खाइनाय याक मुजुदा करै खाइनाय बदिनी आसुक जरातिके सागनो खानथने हाके थांमानि बस आसुक जरातिके थांका जों अर सिमिपानो जों मोदायनो सरिलाय जाबानो बिन बागै हनैनाय जों अर तिनि चिनि खुमुलुंनि मा मंगलेश्वरी चिनि मोदायनो जों जतनो चिनि मंगलेश्वरी मोदायनो चिनि पुजारी दङ जों जतनो अर चिनि बुकुफ्राव जों जतनो सालाय गलायनाय हादि हाके दङ जों सुग्लिया जोंबो चिनि तापुनि बागै सुरिलाया होननानै जों दिनै आरो दिनै जतनो फायनाय नोंनु फाना आरो जतनो जों गेन्डेल फानांलायखा मोदायनोबो जों मोदायनो सुरिलायखा बदतिन हामै बासा जाथुं इसोरखौनो हामारि रुथुं ताइ बुबाग्रानि नायमानि ताइ जों चिन्तिफ्रा सारनो जे फियगना हानाय जाय जों जे जान प्राणरिनाय जे हिमै दंनाय मानि अब साक्सेस जों खुंनाय जों जतनो आरो सुरिलाय कसिनरो जे एरियाव बरक दंमनि देवी ताखुनि बागै बरक जाति मिसं खाया सरानागता खाया ईश्वरनि थिनि सानका बिनि साख ओगै देवी ताखु बतिनि हानि बागै जत तिप्रासा लुकुरकनि बागै काहाम नायना थांमोन बिनि खा कुफु बिनि खा कथ बिनि खा कतर बिनि बुखा काहा बन बुझे सेपान कमेन्ट दै दंथो ब आ बर रंनो पंत हमजाबो ओमफ्राय वान सगैना जे लकुरंनो सानाम सुंग केबा बसानि बागै काहाम लामा नायो नुखं हामनानि नायो बसानो परिरनानि चाकिरि रनानि बिनि साकनि बागै हिमलाय देबिक के वान सगमाय दिबा बसायजों बे नोंखानि वान सगमाम लोगो बाबो वान सगिया कारो सारा त्रिपुरानि दफानि बरगना हामजागै सिनि मानथाय तरा तंग करे हा साकानि सर्व जीव मुनीश्वरनि थिनि हुनुकना थाङो सुंना थाङो गुबै कथार कथांतो सयतन तीर्थ कथार तंथो मताय सर्वदेवतानो नंथो लामा लामा बरक जे दिल्ली थांगै तंमानि लामा लामा रग बुदिसो मताय रंनि मन्दिर मालायखे आरो किसा बक्ति खायनि सारि दङ बतो गोबां मन्दिराव हाबलांका खलमलांका ताइ लामा रग बमालाय मानो आरो गबो किसा बक्ति खायथांनि ओमफ्राय बनक कजानाम सुङो अमंका धर्म युद्ध चिनि मान थाइजा तंग करे जों दा अपराध साबो अपराध आबो मतायराव न बिचार खायनो मकथारते कुबुते थांतो देवी निबिनि याकुं हामियांगमानि देहर शक्ति करिंगमानि बखरक मिहिमानि अब सर्वदेवता दया खायथिं बनो चिनि मानथाय जुगे जुगिनो धर्म युद्ध अंग जेदिगे धर्म आयां नमताय बासाव जेदिगे अन्याय आयां बासाव आबगै धर्मनो कथार का मानसबि धर्मनो न कुबुइ हिनि मानसब बाहाम खाथिं आयुग लक्षण देवी ता मन्दिर थांजा गमखे अब शिवक मंगलेश्वरी शिव मंदिर नोंखे देवी मदासिनि बागै साबो मागौना अमाहाके सुरि दं तिनि सिमिदा सुरि बिनि बागै ताइबो गोबांमा अर आं मताय सानाय बिनि बागै गाहाम न सानाय दिल्ली नि साइड दंनाया बिनि बागै आं ताम खायमान आं नायो बिनि बिजनेस नते मताय सुरि मानि बिसंते आं तो फंबाय सारिबाय बिनि चरनाव दं Sao nên là còn lại tâm hồn ba người